खुलुमबाय रायजोफोर, दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ बर' खृष्टानफोरा फैगौ सेन्सासाव बाथौजिम लिरनो हानाय नङा बाथ्राखौ बुंदों नेशनेल बर' खृष्टान काउन्सिलआ। मख'जाथावदि बर'फोरनि सुबुं अनजिमाखौ दिन्थिनो थाखाय फैगौ 2027 मायथाइनि सेन्सासाव बयखौबो जेखि धोरोमाव थाया मानो बर'फोरनि सुबुं अनजिमाखौ दिन्थिनो थाखाय बयखौबो बाथौजिम लिरनो थाखाय खावलायदों। नाथाय बे खेबाव बर' खृष्टानफोरनि मोनसे आफादा फैगौ सेन्सासाव बाथौजिम लिरनो हानाय नङा होननानै खौरांगिरि मेल लानायनि गेजेरजों फोरमायथिदों, जेराव बर'फोरनि गेजेराव गोबांथार गुबुन गुबुन धोरोमफोर दं। नाथाय फैगौ सेन्सासाव बर'फोरा गासैबो बाथौजिम लिरबानो दि बाथौ जागोन बे नङा। नाथाय बे खेबाव बर' खृष्टानफोरनिफ्राय सेन्सासाव बाथौजिम लिरनो हानाय नङा होनना फोरमायदों। उड़िसानि भुबनेश्वराव गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि उनमोनथाइखौ नोजोर होना माहारियारि खोलोबनि सावरायमेल खुंदों। गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टनि बानजायनायाव आरो किसनि मददजों गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि आर्किटेक्ट अफ ससियेल ट्रेन्सफरमेशन एन्ड इनक्लुसिव नेशनेलिज्मनि सायाव मोनसे हादोरारि सेमिनार खुंफुंनाय जायो। बे सावराय जथुमखौ किस मुलुगसोलोंसालिनि कनफारेन्स हलाव खुंफुंनाय जादों आरो बेखौ दैदेनो गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टनि आफादगिरि, साहित्य बान्था देरहागिरि आरो गसाइगाव बिएड कलेजनि गोरायुं डक्टर अजित बर'। बिथाङा गावनि गाहाय बिबुंथियाव डक्टर अजित बर'आ समाज फोसाबनाय, बोसोनखान्थि, सोलोंथाइ आरो माहारियारि खौसेथिनि सायाव गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि सानस्रिफोरनि सोमोन्दै बुंथियो। बिथाङा बुंबावोदि गुरुदेवा बर' हारिनि जौगानायनि थाखायल' खामानि मावाखैमोन, नाथाय हादोरनि जौगाथायनि थाखायबो खामानि मावदोंमोन होनना बुङो। केबिनेट मन्त्रि पीयूष हाजरिकानि हेंथायै नंखाय रादाब फोसावनाय बड'लेण्ड टाइम्स मुंनि पर्टेल निउज चेनेलनि सानै खौरांगिरिखौ काजोलगाव पुलिसआ हमबाय। मन्त्रि पीयूष हाजरिकाया नंखाय रादाब फोसावनायनि हेंथायै आयेननि राहा लानायनि बाथ्राखौ समाजारि बिजोङाव फोसावनायनि उनावनो आमजाद आली आहमेद आरो हाफिजुल रहमानखौ पुलिसआ काजोलगावनिफ्राय हमो। क'क्राझारनि गसाइगाव फिन आरोबाव सिनाय मोनै आइजोनि गोथै देहा मोनदों, जेराव थांनाय बावैसो सान सिगांनिफ्रायनो गोबां खेब क'क्राझार एबा बिटिसियावनो गोबां सुबुंफोरनि थैनाय एबा गोथै देहा मोनबाय थानाय जाथायफ्रा जाबोबाय थादों। बेबायदिनो गसाइगाव बुमका ब्रिजआव सिनाय मोनै आइजोनि गोथै सह बोखांदों। तुलसीबिल पुलिस आउटपस्टनि सिङाव थानाय बुमका दालांनि सिङाव थैनाय थासारियाव बोखांनो मोननाय जायो। आइजोखौ दिनै ओनसोलनि थागिबि रायजो राजाफोरा गेसाव मोनामनाय मोनना थैनाय थासारियाव बोखांनो मोननाय जायो। आइजोनि गोथै सोलेरखौ ओनसोलनि थागिबि रायजो राजाफोरा पुलिसनो खौरां हरनाय लोगो लोगो जाथायथिलियाव सहैदों। पुलिसआ जाथायनि सायाव ओनसोलनि थागिबि रायजो राजाफोरा सन्देह खालामदों दि बे जाथाया जिनाहारि खालामना बुथारनाय होनना। थांनाय सानसे सिगाङावबो गावनि बिसिखौनो फिसाया बुथारनाय जाथाय जानानै थांदोंमोन, जेराव बर' समाजाव मोनसे मुगैथाव जाथाय जानानै थांदोंमोन। बेबायदिनो फिन आरोबाव गोथै देहा मोननाय जाथाया सोराङाव फैदों। सावगारियाव नुनाय साब्रै लाइमोन हिनजावसा गथ'फोरा गोमानानै दङ। चिरां जिल्ला सदर टाउननि काजोलगावनि साखाथियाव थानाय मलागाव गामिनि साब्रै लाइमोनफ्रा दिनै फुंबिलि 4 बाजिसो समाव न'निफ्राय दांतल शिब मन्दिराव फुजा होनो थांनाया गोमानानै दं। गोमानाय हिनजावसाफोरनि मुङा फारियै दिया सरकार 13 बोसोर बैसोनि, राखि सरकार 13 बोसोर बैसोनि, अंकिता सरकार 14 बोसोर बैसोनि आरो पुर्निमा मण्डल 13 बोसोर बैसोनि होनना सिनायथि होदों। बिथांमोनखौ गुवाहाटि फारसे थांनायनि सन्देह खालामदों गामिनि सुबुंफोरा। बेनिखायनो सोरबाफोर बिथांमोनखौ बहाबाफोर नुयोब्ला हमनानै दोननो थाखाय खावलायदों। लोगोसे 3839995068 जानबुं नम्बराव फोरमायहरनो खावलायदों। गुवाहाटियाव थानाय बड'लेण्ड भवनाव मिरु खौसेथि बर' सुबुं आफाद थामहिनबा UPPOनि मावफुं मेल लादों। हाबाफारियाव गं 22 जिल्लानिफ्राय हाबाफारियाव बाहागो लादों। मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारीनि आफादगिरि मासि लानानै दैदेननायाव मेलखौ बेखेवनानै होयो गाहाय नेहाथारि पीताम्बर ब्रह्मआ। दिनैनि बे मावफुं मेलाव गोनांथार आयदा BKWSनि सायाव सावरायनाय जायो आरो फैबाय थानाय मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि खुंगा 13थि बोसोरारि जथुम्मानि सोमोन्दैबो गुवारै सावरायो।
बे मेलावनो BKWCनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनीश्वर बसुमतारी आरो मासिगिरि अनिल बसुमतारी, मिरु कौस्टि बर' सुबुं आफादनि दैदेनगिरि आरो मिरुनि सिङाव थानाय गासै जिल्ला आफादनि दैदेनगिरि बिथांमोनाबो मैखोमै बाहागो लायो। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय SSLC आरो हायार सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन, बेनि थाखाय रि-एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो HS आनजादखौ होफिननो हागोन। बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो HS आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्क्स लानानै उथ्रिसारनो हायाखैमोन, बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामफैनानै मार्क्स इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन। स्ट्रिम हिसाबै आर्टस, साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामनो हागोन। बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 87203585 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव।
बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।